Ayo so समायना नुगोरा सेल्फी लानायसो माबायदि नुयो सेल्फी दैया एसे गारथ'वाखैनो दा खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आङो जागायबाय नै लांखार दालांनिफ्राय बे लांखार दालाङा जाहैबाय माने बे साहानि आरो बे मालिबिथा थांग्रा लांखार दालां बियो गोबावनि उनावहाय मोनसे फेमिलि ब्लग जायफ्रा इन्टारेस्टेड नायलांदो थांगोना जाहैबाय फिसाजोखौ एसे डक्टरनाव लांनो नागिरदों अब्ला जों गारियाव गाखोनानै रेडि आवगायलांनो बङाइगावसिम ओमफ्राय लांनाय जायो जायखिया थांनायसै गोबावनि उनाव हिन्जावाबो स्क्रिनाव फैदों लाजियो नानि हाय होनदो दे नानि नानियाबो लाजिखोना माखो दोननोलाय गोबाव जोंखाय नानि नों लाजिदों दा नानियाबो बिमाबो लाजिबाय फिसाबो लाजिबाय बिदि जायो होमब्ला दिनैनि ब्लगआ एसे लाजिनाय ब्लगसो जाहैसिगोन लोगोफोर जायखिया जायफ्रा इन्टारेस्टेड इन्जय खालामलांदो जों आवगायलांनि आप टु बङाइगाव ओमफ्राय जों थांबावगोन जाहैबाय प्रिन्स ओमफ्राय आब' माने नैबे जोंनि आब' असेनि फिसाला नैबे जाहैबाय आब' माने प्रिन्सआबो लोमजानानै न'आव दंफैयोना प्रिन्सनावसो लोमजादों दा औ आब' माबोरै दं बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो आयो नानि नोंलाय माबोरै दं नानि ओरैनावसो बेनिफ्राय गारि गाखोला सोरबा माने गबानो ओंखारनो खर' सायो बेबायदि गेस जायोना नैबेनो जोंनि प्रिन्सनि बिदि जायो ओंखायनो एसे नैबे फार्मासियाव आदै कलेन गायकनावहाय एसे मुलि लादों ओमफ्राय बेनो एसे गार्देन दं नै गार्देना बेनो बानलु गार्देन एसे माबायदि थायदों बानलुआ वा कार्टुनावनो गायदों नै माने टाउनाव जेरै गायो बेबायदिसो गायबाय आरो गामियावब्लाबो एसे जा मोजां थायबाय नै माने बिलाइनिफ्राय फिथाइफ्रासो बांसिन जालायलांबाय नै ओरैबायदि प्रिन्स लाबाय मुलिया औ दे बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे स्पेशल बुस्थु आदै कलेननियाव दिन्थिनि आं स्पेशल बुस्थुआ बेनो नैबे मागुर खुसिदों बिराद गोबावसिनो नायदो बेसे गिदिर देरखो वाव दैया एसे गारथ'वाखैनो दाहाय गारगोन कारेन्ट गैथ'आ औ माबा माबि बिदिखौ इन्ट्रेस्टार खय बोसोर जाखो बोसोरसे जानायसै ओमफ्राय खय केजि बायदि जाखो मासेयाव सेरनै औ आंनि अंकआ जाहैबाय औ मासे नायावहाय सेरनैया मेक्सिमाम जाथारनांगौ आच्छा ओमफ्राय बेवहाय 150 था ना दं औ बेनिफ्राय मासे नायाव जुदि सेरनै जायोब्ला औ सेरसेनि दामा 400 औ होनब्ला सेरनै जायोब्ला 800 औ होनब्ला 100 था नाखौ आं सेरनै खालामनो हायोब्ला आं बाव 80,000 थाखा मोनगोन वा नैबेखिनियावनो 80,000 नै नैबेखिनि खलबसे जायगायावनो जोंनि आदैया 80,000 खामायनो थांगासिनो दं नों ना नायो नोंबो नायो मैथो नुबाय आरो बिबार दंबावोसो नै आदै ने महाय गायदों औवायावनो गायदों नै अब्ला थांदिनि जर्नि स्टार्ट नानि ने वाव नै गुस्ला गुबाय नानि ने नों इन्टारेस्ट मोनाखै इन्टारेस्ट मोनदों नो इन्टारेस्टआथ' एसेबां इन्टारेस्ट नङा माने फिसाजोआ एसे लोमजासोबाय थादों बेलासियाव गुजुदों गगा मोनो नानिया माबोरै जादों होनदों गाबोहाय गिनाय बायदि गाबोनो औ दे दा मोनफैबाय चापागुरि सारिआलि सिङावहाय माबायदि जानानै दं सिरियास जाबोदों नामालाय जायाखै थिगैनो दं नानि नुबोबाय नानिया नानि लुक डिसाइड प्रिन्सासो खर' सादोंरा एसे दा लोगोफोर जोङो थांनांगौआ ओरैबायदि जाहैबाय दा जोङो डाइरेक्ट काजलगावआवसो थांसिगोन माने जे जायगानि डक्टरनि भिडिअखौ आं बानायदोंमोन SD क्लिनिक दा बेयावनो थांसिगोन माने लोमजानायफ्रा एसेबां सिरियास नङा हिसाबै ओमफ्राय डक्टर समिक देब साराथ' जेनेरेल डक्टर हिसाबैहाय दा बेनावनो ओरैनो दिन्थिनानै फैनोसै सौफैबाय नै SD क्लिनिक दा जोङो हाबबाय दिस इज द फार्मासि ओमफ्राय नै ओरै जिरायबाय एसे जिरायथ'बाय आरो नै बेवहाय नै नानियाबा गेलेखो ना खुसि जाखो ना मा जाखो लाजिदों नों लाजिदों अब्ला डक्टर सारनि चेम्बाराव हाबबाय जोङो नै हाबनानै नानिखौ दिन्थिबाय ओमफ्राय रायलायबाय प्रब्लेमफोरा मा होननानै साराथ' ओरैनो नर्मालसो होननानै बुंबाय ओमफ्राय माखासे मुलिफोर लिरनानै हरबाय आरो दानिया नायसिगोन जाहैबाय प्रिन्सखौ नै प्रिन्सआबो एसे उदैनि प्रब्लेम बेनिफ्राय दा बिदिनो डक्टरा माबा माबि खोन्थाबाय साजेसन होबाय आरो एडभाइस होबाय बेबायदि बेनिफ्राय आब'निबो प्रब्लेम दङ आब'नि जाहैबाय एसे साइनासनि प्रब्लेम बेखौबो एसे नायजाबाय आरो नै बेलाय
होमब्ला ओंखारफिनबाय माने साराथ' जेनेरेल डक्टरबो नालाय बेनिखायनो जों हाबबाय जेनेरेल डक्टराव नायजोब्बाय आरो गासिखौबो जाय जाय नायनांगौ मा होनदों नों ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैबाय थिगखौनो उखैखाबाय औ ओमफ्राय नों हटेलाव रासिन जायो ओंखामखौ काजलगावनि हटेलावनो जालांनोसै ओंखाम उखैबाय नालाय माइलाय मा साहा लोंनो लुबैदों नों थै साहा लोंनाय ओंखाम जानोसै ओंखाम होमब्ला जों ओंखारबाय ओंखाम जानो ओंखाम हटेल सिफुं येस होमब्ला हाबलांनानै नायनि हटेल सिफुं दिनै फार्स्ट टाइम आरो हटेल सिफुं बे जाहैबाय काजलगावनिनो हाइवेनि साहा आरो बेंटल थांग्रा लामाजोंहाय बेनिफ्राय हटेल सिफुं वेलकाम हाबनि माबायदि माथो सफैबायानो सार्भिसा खराथार ना माबावनोबो ओंखाम जायो आसललै नोंसोर खराथार माथो थिगैनो दं दाउ मोननै खुसिया मोनसे ओमफ्राय आङो अमा होगोनलै नोंसोर मायो फंबाय थास' आथिं जोगोनार बिजौबो दंबावसो दे लाबोदो होदो औ बन होदो मालिकआ आदा नामा ए आदायानो नै मालिकआ जायखिया जों जानानै ओंखारबाय सिफुं हटेलनिफ्राय आं एसे फानजाबाय आरो मा गोथाव मोनदों माने खुगायाव गयानो जोमाखै लोगोफोर ओमफ्राय जों दाने नार्सारि बिबार माबा माबि फुलि फानग्रायाव हाबबाय आरो नार्सारियाव एसे बिबार बिफां ना मा ना बिबार लाङो मिथिया बेलाय माथो एफा गाहायाव थायलाबायनायनि लेबु फिथाइ गोनांलाय बिबारफोर नै नामाबा माथाय र' आक्राम नार्सारिनो आक्राम बेलाय मा जाखो सन्थ्रा नामाथाय नै फिथाइ गोनां ओरैहाय बेखौ आर्टिफिसियेल बायदि नुलायो नै प्लास्टिकनि बायदि এটা কি কয় দাদা उदबेरिया होनो नै औ केक्टास मोनसे रोखोमनि केक्टास आरो आक्राम नार्सारि এটা ढालिगाव ना কি কয় ढालिगाव बेबो मोजां नैखौबो मोजां नुदों ओमफ्राय बेया बिबार जायोना जायाथाय जानाय ओइटु रुमर बिथोराव राखा যায় ओइटु न' सिङाव दोनजायो नो बेया मोजां नुगोन ওইটো কিমান ওখ হ'ব এইটো এইটো 80 টাকা এটাত লালে दा खरसायाखसै नों माबायदि लानो लुबैदोंमोन माबायदिखौ लागौमोन नों नोंनि सयसा मामोन बिमा मारै थेबायसो नै नानिया थांलै नों खौनो थानायसै नों बिबार बारियाव थानायसै नै आबौसो थाङो आबौ न'आव थाङो बरपेटा रडआवसो थाङो ও আপনার লগে বরপেটা রোড ঘর একটু ভাড়া লই একটু বেসাই আছে বেবাইবা হেন্দা আবখো बेबायबा होमब्ला जों थांफिननायसैलाय दा बङाइगाव दानो मोनफैबाय जोङो चापागुरियाव लोगोफोर बङाइगाव चापागुरि माने बेवहाय जोङो मबाइल बायनो नागिरदों आफानि थाखाय माने जोंनि आफानो मबाइल नांगौ मबाइल स्मार्टफन मोनसे दखानाव आंनि लोगोनि दखानावहाय बायनायसै आरो बै रियेलमि भिभ' होनना लिरनाय दंना नैबे आइ लाभ मबाइल हाब मा मबाइल लांनाय जायो नायनोसै चापागुरिनि गोदान बारा गोबाव जायाखै बेनो नै हाय ब्रादार नै बेनो जाहैबाय नै मालिकआ आंनि लोगोआ बेनो बे माने आफानो बांद्राय दाम गोसानिबो नांद्राया जाहैबाय खिन्थु सामसां नांगौनो सामसांखौ एबा मान गोसो जादों 10-12 हाजारसोनि लानो नाजानायसै आरो एखे डेम' सामसां गैलेक्सि A04 हा A04e नैबे आरो A04e नै बियो 5000 mAh नि बेटारिखौ नायग्रोनांगौ जायो केमेराथ' बिसोरनो बोराय मानसिनि दरखार गैया जोंनि आफायाथ' लानो लुबैनाय नैबे सामसांमोन गैलेक्सि A04e आरो जेन'बा सामसांआ 10,000 12,000 नि बाजेटआवब्ला नैबेसो फैयो आरो ओमफ्राय दा बेनि गेजेरावनो मोजां बाजेट साबसिन बे दामाव मोनना जाहैबाय बिसोर बुंनाय बायदिब्ला नैबे रियेलमि C55 नो 6GB 64GB केमेराबो एसे गाज्रि नङा बेक साइडनाबो डिजाइना बेबायदि नै नायनो नोंखौ समायना समाया ओरै नावसाय थुला बेक साइडजों रा
नायनि समायरा माथो बिहावनि मबाइलाव समायनाय नुगोरा सेल्फि लानायसो माबायदि नुयो सेल्फि नोंबो फसायबायखौनो रोनावसा दानि माबा लानायालाय बिराद लासावदों आरो बेखौनो लाङैसै नामा ब्लेक कालारखौ ओमफ्राय माबायदि डिसकाउन्ट अफार होयो मिथिया नायनोसै आफानि मबाइल आनबक्सिं रियेलमि C55 टें टें आयु सिङावबो गोमो लायबावसो नै वा होमब्ला लाबाय नै 12,000नि बेनिफ्राय आङो लोगो हिसाबै एसे डिसकाउन्ट होबाय आरो जायखिया फैनायनि थाखाय नोंथांमोनाबो फै एसे डिसकाउन्ट मोनगोन नैबे दखानावहाय आंनि नामखौ एसे खोन्थानानै लाफैलानो जाबाय आरो एसेलाबो डिसकाउन्ट मोनगोन ना डिसकाउन्ट दिबो ना मर नामथ' खले 100% नो स' बेनो जाहैबाय नै आइ लाभ मबाइल हाब बेयो नै हौरे माबा थाबाय दा बैयाव दङ इउनिभार्सेल मल इउनिभार्सेल स्टुडिअ बेनि एसे साहा नै आरो ओरैहाय बियो आच्छा थेंक इउ स' माच ब्रादार माने आङो मोनसे गिफ्ट होफाबाय नै फिसानो बे मा बुस्थु मिथिया ब्लुटुथ स्पिकार ना वा थेंक इउ स' माच क्वालिटि साउन्ड माने ना जा बेबायदिनो नोंथांमोनाबो गिफ्ट मोननो हागौ सम सिजन बाय सिजन केতিয়াबा এনেखाय गिफ्ट থাকিব ना এনেखाय चले स्पेशल गिफ्ट बेबायदि थाखायो आरो जा नोंथांमोना जगाजग खालामनानैबो फैनो हागोन नाम्बार फैनो थाखाय नै 7002777077 नङाब्ला 7002073888 ओमफ्राय गासैबो ब्रेन्डखौ नोंथांमोनाबो मोनगोन नै नायना लादो नै आंकोला हनै चक्लेट होबाय आंकोला थेंक इउ कल्ड ड्रिंक्स होबावबाय नै जोङो कल्ड ड्रिंक्स नैबे गरम बोथोराव आरोबाव कल्ड ड्रिंक्स फ्रम आइ लाभ मबाइल हाबनिफ्राय थेंक इउ दानिया जों नानि मै हाबनो नागिरदों इउनिभार्सेल स्टुडिअ हाबनो नागिरदों आरो जों ओमफ्राय ओरै एन्ट्रि फार्स्ट टाइम आं खाथियावलाबो हाबफेनामोन ओमफ्राय जों बायदि गरिबफोरनि थाखाय नङा नामाबो नंलायलाङो दखानाखौनो कमप्लिट जायाखैमोन जों सिगां फैला औ चक्लेटनाखौ गारा नों गोथाव मोनदों नों एन्ट्रि माथो खोमसिसो नुयो होमब्ला गाखोबाय मा दं बोरै नायनायसै जायखिया जा फार्स्टआवनो माथो नानि गारिसो नुग्रोबाय नै फार्स्टआवनो एटा फैसा दियाहे उठाबा লাগে ना एटे किमान लय 100 एक घन्टा 6 राउन्डस गाखोयो बेयाव गाखोदो दादाजों नोंजों इथो उठिबा पारिब ना एक बाराव 200 যাব পারিব না 100 টাকা दे डेन्जार रे गानटा एकटाই শুনি আছে নাকি এই যে একটা আর ওইফালে একটা গান শুনি আছে দুইজনে দে এই নানি রাখি না ভালকে ফিটিং কর হ্যাঁ ফিটিং ভালকে কর নানি কাকিয়ে ফিস রানে কুচি যাবো ভাই हमांगो दे लाहे हाँ जिरो स्पीड आसे ना नाय जिरो गियार दे वन नोट निदिबियो कंट्रोलिंग याते नाय ना रिमोट भाल के लाहे के हाँ नतुन बैटरी लगाइसे फुल चार्ज इटा वाह नाम तो की राजू नेकी हाँ हाय हाय वाह होबाय नैबेखौसो नायखोलाङो नै नानिया नै बेखौसो बिसोरबो गाखोगौमोन गारिखौ माबाबो गाखोनाय नानि इसा खुसिलै गोलैना माबायदि नै मोखांजों गोलैफोरनि गारिया वा नैबे फिदिंग्रा ओरैनोल' आरो बे ओरैनोल' ओरैलायजोंबाय थालायबावो नै वा जाबाय दे जाबाय दे दानो बैयाव गाखोहैनायसैलाय औ माबायदिमोन नानि फैदो नै ओंखारनोसो नागिरले दानो ओंखारनोसो नागिरले दे खुलि दे फैदो नानि फैदो थांनोसै ओरै गोजौआव इयाव
जाबाय दे थ थांसै दे माहाजोनलासो गारिखौ बायना लांनो हागौमोनलै माहाजोनलासो गारिखौ बायना लांनो हागौमोन कितना लेता है ये गाड़ी ओइ प्राइस कितना है गाड़ी का कितना है 25,000 ये ले 100 टाका राजुंगानो रॉकी भाई थैंक यू हाँ रॉकी भाई थैंक यू जों सा बार्गार जानो नेदों नै बिराद बार्गारनि फेभरेट नि औ ओरै थाबाय मा दंबावलाय नैबे फ्ल'राव ट्रेन्स ओमफ्राय बियो मा जाखो किलार बा नैबे जाहैबाय केफिन नामा द केफिन हाउस थादो दे बाय बाय नुदो दे हरै मा मा इदिखौसो नायगौमोन आं बुजियाखिसै एबा महाय दं देशनि चक्लेट ब्राइलाय बबे देशनि बागै मिथिया नों फानग्राल' आच्छा बबे देशनि चक्लेट मिथिया जायखिया फानो आरो नै रोखोम दं बेथ' बानलु बायदिनो खिन्थु भारतनि नङा दां ने भारतनि नङा ना नै जिबौखौ जायो जिबौसो नै खोनजानाय जिबौखौसो जायोनो बेसेथो जिबौआ 100 ग्रामाव 200 ग्राम हिसाबसो ने अ ग्राम हिसाब बेखौ जिबौखौ नोंबो जिबौखौसो जायो नोंबो जिबौखौसो नानि थ' नानियाबो जिबौखौसो जायोनो दे मासे सुदो जिबौआखोन हाउस अफ केन्डि थादो दे बागि मा नाम नोंहा आंना करुणा नार्जारि अरुण करुणा नार्जारि होमब्ला जों ओंखारफिनबाय जाहैबाय नैबे द इउनिभार्सेल स्टुडिअ'निफ्राय नै दा बायना लाबोनाया नै जिबौ लादुखौ नायसै नोंथांमोना माबायदि जिबौ खर'आ नै बोसाय ससे जानि दे आं बेखौनो जानो लाबोदों आरो इयो नै बे जाजायासो साननायलै मानसिफ्रा लामायाव नुलाबो नै जिबौ लादु थोद माजाद जानि आं ससे खर'खौ गोरासो मानसिफ्रा